खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, नगावनि कचुवायाव बाइक सालायग्रा दायनिगिरिफोरा सासे उन्दै हिन्जावसाखौ सावना होयो। कचुवा जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव जाथाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। बृहस्पतिबारखालि गंसे बाइकआव थानाय सानै सिनाय मोनै सुबुङा सासे 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ अर सावना होयो। जेब्ला बे जाथाया जायो अब्ला बोलि जानांनाय हिन्जावसाखौ अरलिबन टिमुंपि होननानै सिनायथिनाय जायो। दायनिगिरिफोरा हिन्जावसानि सायाव पेट्रल लुना होयो आरो अर लगायना होयो। ओनसोलनि सुबुंफोरा दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो खावलायदों। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ, एबसुनि गायसनगिरि नेहाथारि कनकेशर नार्जारिनि 83थि जोनोम सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ शुक्रबाराव गावनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो बारग' बड'लेण्ड गावखुंथाइ गौथुम (BSc)नि गाहाय रुंसारि कनकेशर नार्जारिनि 83थि जोनोम सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ शुक्रबाराव कक्राझार जिल्लानि आथियाबारि तिनिआलियाव गावनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो बारग' बड'लेण्ड गावखुंथाइ गौथुम (BSc)नि गाहाय रुंसारि कनकेशर नार्जारिनि 83थि जोनोम सान फालिदों। बे हाबाफारियावनो एबसुनि आफादारि फिरफिलाखौ दैखांनाय जायो आरो बेनि उनाव रुंसारि कनकेशर नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय जायो। बिथांनि बिसि हिराबाइ नार्जारिजों लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गोबां ओनसोलारि एबसु दैदेनगिरिफोरा रुंसारि दैदेनगिरिखौ मान बावो। खौरां बिजोंजों रायज्लायनानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दि एबसुआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव बिथांनि गोबांथार बिहोमा आरो सोमावसारनायखौ मान होनानै रुंसारि कनकेशर नार्जारिनि जोनोम सान फालिबोगासिनो दं। बिथाङा गोसोखांनानै बुङो दि नार्जारिया एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि महरैल' खामानि मावाखै नाथाय बड'लेण्ड गावखुंथाइ आफादनि गाहाय महरैबो खामानि मावबोदों। बर'आ बुंबावो दि एबसुआ बेफोरबायदि समाव गावनि गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारीखौबो गोसोखांनानै होयो। बिथाङा फोसावो दि फेब्रुवारि दानाव टंलायाव जानो गोनां 58थि एबसु बोसोरारि जथुम्मा थान्दै जथुम्मानि समाव एबसुआ रुंसारि कनकेशर नार्जारिनि मुङाव मोनसे बिमुं होगोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ, शिबसागरनि आमगुरि बागानाव सासे सुबुंखौ आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनारजों लोगोसे हमनाय जादों। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा शुक्रबाराव शिबसागर जिल्लानि आमगुरि बागाननिफ्राय आयेन बेरेखा हाग्रानि मुवाफोरजों लोगोसे सासे सुबुंखौ खायो। दायनिगिरिखौ नागालेन्डनि मककचुं जिल्लानि तजुदखं पुलिस थानानि सिङाव थानाय बामाखान गामिनि थागिबि रुंसारि सामा लाम्बा अब'नि फिसाज्ला इमसानलिबा अब' होननानै सिनायथिनाय जादों। मावख'आरि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला फुंनि 11 रिंगासोआव हालुवेटिं बिट मावख'नि फरेस्टार से राजु दासआ गावनि हानजाजों लोगोसे आमगुरि बागानाव मोनसे अपारेसननि समाव इसानलिबा अब'खौ हमदों। नागिरनायनि समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा दायनिगिरिनि आखाइनिफ्राय 2 लख्रानि बिगुर आरो 10 किल'ग्रामसो जिब-जुनारनि हारा बोखांनो हायो। जब्द खालामनाय मुवाफोरा आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनारनि फालांगिजों सोमोन्दो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दायनिगिरिखौ हमनानै लानाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ, मिज'रामनि लुंलेईआव 78 बोसोर बैसोनि सासे रान्दिखौ बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। 2 जानुवारि खालि मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला खोला मिज'रामनि लेंलुइ टाउनआव पुलिसआ सासे बैसोगोरा आइजोखौ बुथारनायनि दायाव सासे 41 बोसोर बैसोनि सुबुंखौ खादों। गावनि न'नि सिङाव गोथै सह मोननाय सासे रान्दि आइजो 78 बोसोर बैसोनि के वान लाई गायखौ बुथारनाय जाथायजों लोब्बा खालामनानै दायनिगिरिखौ बृहस्पतिबारखालि खायो। भुगिनांनाय सुबुङा गंसे बिल्डिंआव हारसिं थायोमोन, जायनि माखासे बाहागोआ अंगनबाड़ी मिरु महरैबो खामानि मावोमोन। दायनिगिरिया बे एखे ओनसोलनि थागिरि। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गोलाव सम सोंनाय फिननाय खालामनाय समाव बे सुबुङा दायखौ सिमान लादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बे बुथारनाया रां-खावरिनि थाखाय जादों, मानोना जायगानि सुबुंफोरा बुंदों दि आइजोआ क्रिसमासआव दान बान्था मोनदों।
रुंसारि जानाय आरो बिथांनि सोरगोआरि फिसायआ सिगाङाव मिज' नेशनेल आर्मी (MNA) नि सोद्रोमामोन, जाय मिज' नेशनेल फ्रन्ट (MNF) नि हाथियार गोनां गांखंमोन, जाय 1966 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम रायजोनि बोखावग्रा सोमावसारनायखौ दैदेनदों। बिथांखौ हमनायनि उनाव सन्देहगोनां सुबुंखौ जायगानि बिजिरसालियाव लाबोनाय जादों, जाय बिथांखौ शुक्रबाराव जुडिसियेल कास्टडियाव दोनदों। जाथायनि जाथाय आरो जाहोननि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना पुलिसआ फोरमायो। गुबुन मोनसे खौरांआव दङ, हजाइ जिल्ला खुंथायआ डब'का रेभिनिउ सार्कोलआव थानाय जमुना मौदांगा रिजार्भ हाग्रा ओनसोलाव होखारनाय हाबाफारि जागायदों। हजाइ जिल्ला खुंथायआ शुक्रबारनि फुंबिलियाव डब'का रेभिनिउ सार्कोलआव थानाय जमुना मौदांगा रिजार्भ हाग्रा ओनसोलाव गोजोनै होखारनाय हाबाफारि जागायदों। बे अपारेशनाव उफ्रा जिल्ला बेंगिरि बनी इनाम सादाब, सिनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट राकेश रेड्डी आरो जिल्ला हाग्रा मावख'गिरि नयनज्यति राजबंशी आरो गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव साग्रिदै सांग्रांथि लानाय जादों आरो मावफुंनाय जादों। आब्रुथि लाखिनो आरो हाबाफारिखौ मोजाङै मावफुंनो थाखाय गोबां अनजिमानि पुलिस आरो CRPF जवानफोरखौ थिसननाय जादों। जमुना मौदांगा रिजार्भ फरेस्टआ 8,000 बिघासो गोसारनाय, जेराव 6,000 बिघाफोरा दायो दखल खालामजानायनिफ्राय उदां खालामजागासिनो दं। गासै 1,258 नखरफोरखौ हाग्रा हायाव थानाय नुनो मोन्दों, नाथाय 152 केसफोरा दासिमबो गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव गसर थिसनगासिनो दं आरो दानदिसेनि थाखाय होखारनायनिफ्राय रेहाय होनाय जादों। आद्रा थानाय 1,098 नखरफोरखौ गासैबो गोनां आयेनारि मावफारिफोरखौ फोजोबनानै जायगा सोलायनाय जागोन। अपारेशननि समाव जेबो जाथाय जानायखौ होबथानो थाखाय हाग्रा बिफान, पुलिस आरो CRPFनि 1,500निबो बांसिन जवानफोरखौ थिसननाय जादों। उफ्रा जिल्ला कमिशनार बनी इनाम सादाबआ बुङो दि ओनसोलनि सुबुंफोरा आबुङै हेफाजाब होदों। बांसिनानो हाग्रा ओनसोलखौ 1 जानुवारि 2026 नि गेजेराव नागारना थांदों। अपारेशननि समाव AIUDFनि दैदेनगिरि बिलालुद्दिनआ गय बिफांफोरखौ दानस'नायनि सायाव दुखु फोरमायो आरो जिल्ला खुंथाय आरो हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरजों बाथ्रा दान्थेलायनाय जायो। मावख'आरिफोरा रोखा खालामो दि गय बिफांआ रिजार्भ अरन बिफां नङा आरो बेखौ आयेन बादियै बोखारनाय जादों। होखारनाय हाबाफारिफोरा गोजोनै सोलिगासिनो दं। ओनसोलाव जेबो जाथाय जानायनि खौरां मोननाय जायाखै। गुबुन मोनसे खौरांआव दङ, डेम'नि दालांनिफ्राय बलेर'आ गोग्लैनायाव लाइमोननि जिउ खहा, 2 जोखोम। बृहस्पतिबारखालि डेम'नि देखारि-बरफुकन लामायाव मोनसे लामा जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव धेमेसि माझगावनि सासे लाइमोननि जिउ खहा जायो आरो गुबुन 2आ जोखोम जायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला, देसांमुगाव पिकनिकनिफ्राय फैफिननाय समाव गंसे बलेर' गारिआ धेमेसि फारसे थांबाय थानाय समाव लामानि दालांनिफ्राय गोग्लैयो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ डेम' मडेल हस्पिटाल CHCआव थिसननाय जादों आरो गोजौ फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला, जाब्रबथायनि समाव गारियाव गासै 7 सुबुंफोर दंमोन। गुबुन मोनसे खौरांआव दङ, 10,000 मोसागिरिफोरा गुवाहाटीआव नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंगोन। गिबि मन्थ्रिया बुङो दि गाहाय फोरबोआव बिहु आरो झुमुरखौ मुंदांखा खालामनायनि उनाव दा बड' हारिनि दोरोङारि सुबुं मोसानाय बागुरुम्बाखौ दिन्थिनायनि सायाव नोजोर होनाय जादों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे दाननि जोबनायाव गुवाहाटीआव 10,000निबो बांसिन महरगिरि बागुरुम्बा दिन्थिफुंनो थाखाय हादोरसायाव मोनसे गिदिर जौसाङाव गावनि गुबुन मोनसे दोरोङारि मोसानाय महरखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जादों। ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों शर्मा बिथाङा बुङो दि दिन्थिफुंनाया 17 जानुवारि खालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव जागोन। बिथाङा बुंबावो दि बे मेगा इभेन्टनि थाखाय थियारिफोरखौ नायफामफिननाय जादों, जाहाथे गासैबो खामानिया मोजाङै सोलिफुङो। 8थि खौरांआव दङ, कार्बि आंलंआव दायना बुथारनाय केसआव जरासे बिसि-फिसायखौ गोथाङै सावनायनि दायाव 8 सुबुंखौ हमदों। बे जाथाया 30 दिसेम्बर खालि मोनानि 8:25 रिंगासोआव जादों। कार्बि आंलं पुलिसआ खौरां मोनो दि गामिनि सुबुंफोरा जरासे बिसि-फिसायखौ गाग्लोबनानै बुथारदों। हमजानायफोरखौ रोखा खालामनानै इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस, आयेन आरो आब्रुथि अखिलेश कुमार सिंहआ बुङो दि बेफोरबादि दायफोरखौ सहायनाय जानाय नङा। आं बै जायगाखौ नायबिजिरदोंमोन जेराव जाथाया जादों।
फोरमान बुथुमनायनि उनाव दासिम सा 18 सुबुंखौ हमनाय जादों। बिगियानारि नायबिजिरनायखौ खालामनाय जागोन होनना सिं बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। थांनाय समफोराव बेफोरबादि जाथायफोरनि थाखाय गोख्रों साजा होनाय जादोंमोन। बावैसो शिबसागराव जानाय मोनसे केसआव 23 सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जादों। बेवहायबो न्याय होनाय जागोन होनना बिथाङा बुंबावो। दायजों लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।